मावनायनि खाफालाव लिरनानै होदों बे लिरनाया सिगांनि मावनायनि रिफिनाय फिथाइसो। दा बेखायनो बै नायखांग्राफोरा जे जन्मकुस्थि लिरो माबायदि लिरो बिसोरथ' इसोर नङा, बोरै नायखांनानै लिरो बे जाबाय मा नायखांनानै लिरनाय खामानिया जाबाय मा बिनि सिगांनि जोनोमनि मावनायनि हिसाब खिथाबा बेरखांनाय लोगो लोगो बिनि ग्रह नक्षत्रजों लोगो लानानै मा खालामो नायबिजिरनानै इयुनाव मा जागोन बियो बिनि सिगाङा मामोन बिनि उननि फिथाइखौ रिफिनाय बेजों लोब्बा लाखिनानै बिसोरो मा खालामो जन्म कुन्दुलि होननायखौ लिरो। दा बिदिब्ला नाय जोङो थांना थानाय समाव मा खालामनांगोन जोङो बाथौ धोरोमनि बोसोन बाथौ धोरोमनि जोङो आसार खान्थि माने जोंनि जिखिनि धोरोमनि सिबिनां खामानि दं बेखौ जोंनि गुबुन गुबुन हाबाफोर मावनायनि उनावबो जों बेखौ लांफानांगौ। मानो होनबा जोङो खामानि मावनायाव गोरोन्थि खालामगोन बेफोरखौ सोलायफिननो थाखाय बेफोरखौ फोसाबफिननो थाखाय जोङो माजों लांनो हायो जोङो आरजनि गेजेरजों धोरोमनि गेजेरजों आसार खान्थिनि गेजेरजों जों बेफोरखौ फोसाबलांफिननो हायो। दा बेखायनो जों बाथौआरिफोरा मा खालामनांगोन जोङो अरायबो अबंगसाय आफा बोराइ बाथौखौ जोङो सिबिनो रोंनांगोन आरज गाबनो रोंनांगोन। आं दहाय बुंदों जेरै फुंबिलियाव जों अबंगसाय आफा बोराइ बाथौखौ आरज गाबो बिब्दिनो उन्दुनायनि सिगांबो अबंगसाय आफा बोराइ बाथौखौ जुदि 5 मिनिटनि थाखाय एबा 10 मिनिटनि थाखाय गाबज्रिनो हायोब्ला जोबोद मोजां। मा जायो सानाव सानसे खामानि मावनायजों सोरजोंबा माब्लाबा बाथ्रा दान्थेनाय जादोंब्ला माबा खोथा बुंदोंब्ला बेनो हराव उन्दुनायाव सिमाङाव रिफिफिनलायलायो। नाथाय जेब्ला मा जागोन नों अबंगसाय आफा बोराइ बाथौखौ मोनाबिलि समाव फिन अबंगसाय आफा बोराइ बाथौ नोंनिनो सोरजिनाय मोनसे आत्माखौ लानाय आं दिनै मानसि सुबुं हिसाबै दिनै सानसेनि गेजेराव आं मा गोरोन्थि मावफ्लांखो बेखौ निमाहा होदो आरो अरायबो गोथार आरो गोजोन लामा